धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 30थि बोसोरसालिया जथुम्मा आरो सिमेन्ट दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 34थि बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंनो लानाय हाबाफारिनि नैथि सान एबा जोबथा साना सोलिगासिनो। दिनै नैथि साननि हाबाफारि बायदि फुंबिलिनि समाव बिफां फुलि गायनाय हाबाफारिनि उनाव धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि तेनजिं बर'आ। बड'फानि सावगारियाव बिबार बावजेनो बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि प्रबिन नार्जारि बिथाङा मुंख्लं खाम्फायाव बिबार बावजेनो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि सुजित नार्जारि बिथाङा। दिनै जोबथा साननि हाबाफारि बायदि सानजौफु समाव मोनसे गेवलां मेल लानाय जादों। गेवलां मेलाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर', रायजो सभानि एमपि रोनग्रा नार्जारि, लखिमपुर लकसभा बियाबनि एमपि प्रदान बरुवा, 80 नं जनाय बिधान सभानि एमएलए भुवन पेगु आरो बर' कसारि अनसाय गावहायुंआरि खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारी बिथांमोनहा मैखोमै बाहागो लागोन आरो बे गेवलां मेलनि गेजेरजों धेमाजि ओनसोलनि माबा मोनसे मोजां रादाब मोनगोनखौ मिजिंथिदों बानजाय आफादा। मख'नाय जायोदि सिमेन्ट दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा खुंगा 34थि बोसोरसालिया जथुम्मानि मैया जालांनाय थान्दै मेलनि गेजेरजों 2025-26 मावबिबान समनि थाखाय गोदान आफादगिरि महरै दोमैलु बसुमतारी आरो गाहाय नेतारि महरै रिंखां बर'खौ सायख'नाय जायो। धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सिमेन्ट दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै नोंथांमोन रादाबगिरि साफ्रोमबोनिसिमबो दुलाराय बर' फरायसानिफ्राय साबायखर जासिबाय आरो नोंथांमोननि गेजेरजों दिनै जोंनि जि धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आरो सिमेन्ट दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि जथायै जिल्लानि 30थि बोसोरसालिया जथुम्मा आरो दख'रानि 34थि बोसोरसालिया जथुम्मा बेनि सायाव थारैनो मेडियायाव गोसारगोन आरो मेडिया नायगिरि बिथांमोनखौबो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै सिबिनाय खुलुमनाय जासिबाय। बे समाव जोङो सिमेन्ट संखंनि रंगमन्चआव धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 30थि बोसोरसालिया जथुम्माखौ लादोंमोन आरो बेजों लोगोसे सिमेन्ट दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि 34थि बोसोरसालिया जथुम्मा खौसेयै जागासिनो दं। मैयानिफ्राय दिनैसिम साननै जाबाय। मैया फुंबिलिनिफ्राय गोबां हाबाफारि लानानै सावरायनाय जादों। दिनै दासो एसे आवगोलाव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिला बिरहोनाय, बेनि उनाव बिफां फुलि गायनाय, बेनि उनाव बड'फानि मुसुखायाव सावगारियाव बिबार बावनाय आरो मुंख्लंफोरनो बिबार बावनाय बे माखासे हाबाफारिफोरा आथिखालाव जाफुंलांबाय। दा दान्दिसेनि उनाव 2 बाजिनिफ्राय जोङो गेवलां मेल बेखौ खुंगोन आरो बे गेवलां मेलाव जोङो आफादारि गोनांथिखौ नोजोर बोनानै जिल्ला आफादा जों धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि बिथांखौ गाहाय आलासि महरै लानानै जोङो गेवलां मेलखौ खुंगोन आरो बे गेवलां मेलखौ बेखेवगिरि महरै PKWSनि चिफ मानाव गेदेर मिहिनेश्वर बसुमतारी सारा बेखेवनानै होगोन आरो जर'खा आलासि हिसाबै जोङो खावलायदों जोंनि बर' माहारिनिनो सासे गेदेमा आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ मोनसे समाव दैदेनलांनाय बारग' आफादगिरि आथिखालाव रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारि सार, जाय बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादाव आफादगिरि थानाय समाव गुन गोनां गोग्गो सोलोंथाइ नांगौनि थाखाय जांख्रिथाय गायसननानै गालांदोंमोन। बिथाङा जोंनि जर'खा गाहाय आलासि जागोन। बिथांजों लोगोसे जोङो आसामनि मन्त्रि सोलोंथाइ आरो गोग्लैसोनानै थानाय ट्राइबेल हारिनि मन्त्रि दख'र पेगु बिथां साराबो फैनायनि बाथ्रा होदों। लोगोसे लखिमपुर लकसभा समस्तिनि एमपि प्रदान बरुवा सार बिथाङाबो बेवहाय बाहागो लानायनि खोन्था होदों। आरोबाव जनाय समस्तिनि एमएलए भुवन पेगु साराबो जोंजों थाफागोननि खोन्था होदों आरो लोगोसे बेवहाय जोंनि आगुनिफ्राय बर' माहारिखौ दैदेनबोनाय दुलाराय बर' फरायसा आफादाव मिरुनि बारग' दैदेनगिरिफोर, जोंनि जिल्लानि
जिल्लानि बारग' दैदेनगिरिफोर आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ अनसायग्रा मोजां मोनग्रा माखासे जोंनि जिल्लानि सिङाव थानाय दैदेनगिरि बिथांमोनखौबो आलासि महरै लिंहरनानै दिनैनि जि गेवलां मेल बे गेवलां मेला जाफुंगोन बेखौ आङो हास्थायदों। बियो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे संबिजिदारि नेम, मोनसे दैदेनगिरि माने हानजा एबा मोनसे खुंथायाव बा बेनि टार्मसा 2 बोसोर। बे 2 बोसोराव जोङो मोनसे बोसोरसालिया जथुमा खुङो। बे दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिजिरारि नेम। बेबायदिनो 2 बोसोर जानायनि उनाव दिनै बोसोरसालिया जथुमा खुंनायनि उनाव मैयानि जि गोथार थान्दै मेल, बे गोथार थान्दै मेलाव गुवारै सावरायनायनि गेजेरजों गोदान मोनसे बिबान दाफिनना लानाय जायो आरो बे गोदान बिबानाव धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिखौ जोङो मोनसे समनि बा आंनि लेङाइ आफादगिरिमोन बिथाङा हिरण्य स्वर्गियारि, बिथांखौ आफादगिरि बिबानाव सायख'बाय आरो गाहाय नेहाथारि बिबानाव अजय खाख्लारि, बिथाङा AGS खामोन, दा GS आव फैबाय। थारैनो बियो जोबोद मोजाङै सावरायलायनायनि गेजेरजों बिजिरलायनायनि गेजेरजों दानाय मोनसे आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिजितनि नेमखान्थिखौ मानिनानैसो दानाय बियो मोनसे आफाद। दा बेनिखायनो आङो हास्थायदों आरो आङो सानदों बे गोदानै बिबान मोननाय आफादगिरि नेहाथारि आरो गोदानै सायख'जानाय गुबुन गुबुन बिबानारिफोरा मोनसे गोख्रों आफाद जागोन आरो 2 बोसोरनि थाखाय बे जोंनि जिल्लानि सिङाव थानाय बर'फोरनि बा बर' माहारिनि मोनफ्रोमबो बिथिङाव जौगानाय, बियो सोलोंथायानो जाथों, बे रावानो जाथों, बे थुनलाइयानो जाथों, बे हारिमुवानो जाथों, जाय बिथिंफोराव जोंहा मावनो गोनां दं, जाय बिथिंफोरा बर' माहारिखौ नाख्रेबो, बिखौ सुस्रांनो थाखाय मावफुंनायनि थाखाय बिथांमोना गोख्रोङै खामानि मावगोन आं बिखौ हास्थायदों आरो बिदि बिथांमोना मावगोन। आरोबाव नाथायबा जोंनि गुबुन गुबुन थाखोनि सुबुंफोरा जोङो बिथांमोनखौ मदद होनांगोन, थुलुंगा होनांगोन, अनसायनांगोन, अब्लासो बिथांमोनाबो गोहो मोनगोन, बोलो मोनगोन। दा बेखिनि गोहो बोलोखौ जाहाथे बे मावफुं आफादनो, गोदान मावफुं आफादनो होयो, आं बेखौ नोंथांमोननि गेजेरजों खावलायदों।